नै आंना फिसाजोफ्रा मावथि जाथारबाय लामा सिबगासिनो आरो मोजां सिब दे मोजाङै सिब दे माबा बुंहरदो मा बुंनो माबायदि मोनदों लामा सिबनानै हो औ लामाया साफा जादोंना समायना जागोन आरो होमबाना नुगोन बिदिनो दे सिबबोबाय था नोंसिना मा गंलायलायोलै एफा गोलावखा हासिबानो बेखायनो गंलायलायना सिबो नामा सिबद' वा बुरै बायदिसो माथो सिंस्रियाव आखाइ होलायनाय ना अ है सिबनो ओरै लाबोथारब्रा